Babu oंखाराखै नै sana. Mula. Good morning guys. Harapin berakhirबाय आंनि फिस्लाजों बिमा दाबो सिखाराखै आं सिरि भिडिअ लायनि र' बिराद उन्दुखादों दाबो सिखाराखै 7टा जालायबाय आसरित उन्दुबाय सिरि लायनोसै र' ओमफ्राय नोंथांमोना शेयार खालामबांसिनानो ओमफ्राय जाय नायदों साबस्क्राइब खालाम नायबाबो सोरबा बायदिया माने साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय सप्तासेयाव मोनसे लाबोगोन आं कन्टेन्ट मोजां माने ससे क्लिप लाबोगोन टटेल मिक्स लाबोगोन आरो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोबसिम बाराबो सिखाराखै सिखारफैलायदों खिफैलायदों उन्दुनाया बिमा फिसाया 7टा जालायबाय सोरो ओइ माबा खिफैलायदों बा दा बिमा फिसा एसे टाइमा माबा जालायबाय 7टा जालायबाय दाबो सिखाराखै दा उन्दुखादों सानैबो फिसालायाबो नै खाद्रा देन्जाराना फिसालाया बिमायाबो उन्दुखादों गोजा साफा उन्दुखादों दाबो सिखाराखै आं हनै सिखारनोसै आरो फार्स्टआव देन्जार सिखाराखै माबायदि दंफांनिफ्राय दाबो गैया सान्दुङा निहुर गोजा दिनै हले चारिफाले निहुर बिराद गोजाखाना आरो दिनै दा दहाय सान्दुं ओंखारनानै हाबफिनबायसो नै निहुरजों ओरैबायदि थान्दा नांदों आरोना दिनै दा दुसुनानै फिसालाया नालाय मा जागोन मा जागोन जाया नै स' गाइस दा ओंखाम जानोसै नै दिनै ओंख्रिबो गैया बान्दा कबि ओमफ्राय फान्थाव बाथोन ओमफ्राय आलु भाजाजोबो मा फिसालाया बिराद दुस्थ' खालामगासिनो दं ओमफ्राय आं दा जाग्रा मानसि आरोना ओइ मा जागोन जाया न मा मोनो जाया नै बिराद दुस्थ'ला दै दोनमोनगोन मोखां दोनबालाय बे साइकेलाव दोनबावलायब्ला होनगोन गमनाहाय होनगोन स' गाइस दा जों मोनाबिलिनि थास' हाना लाबोदों आरोना माने अमानो रुनो ओमफ्राय भिडिअ लानाय जासै ओमफ्राय नै थास'खौ लाबोखांबाय ओमफ्राय रुनोसै आरो अमानो गैला दाखालि मेराखालिसो दंमोन ना गैला मेराखालि ना नै हाना लाबोबाय होनोसै अमानो रुनाया अमानो आदार गैथ्रा जाना दं ओमफ्राय रोंद्रायनाया ओइ देनायलाय दिनैया माना बे हट हाबो सालावबो दं खासि नानानै नै दुस्थ'आ बिराद डेन्जार बे आरामि ओरै फिसा दाना होनोसै अमानो रुनो मोजां आरो जानाय नङा अमा बिराद खस्थ' खालामनांगौलै मानसि खलाङो आखाइ बौनो नै Dusta. Malay gaubah na gedeng. Sunaya. Dia nang mama nama. Ayah. Serbe. Baba. Amele. Amele. Sumune. Semua. Dia semua. Cuma ni apa kak? Semua. Cuma ni ah? Itu. Itu. Itu.
So guys, ini video sih sampai ada gampang bisa lagi kan next show ada nu bisa free lagi kan video sih sampai next show lagi mungkin deh lagi per kamu lagi mungkin bye bye